बरखारुवा गुदि बाथौ आफादा खुंगा 13थि गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे सेथि मागो मेला खुंफुंनो गाहाय खुन्थिया गायदों। बरखारुवा गुदि बाथौ आफादा खुंगा 13थि गोथार बाथौ सान फालिथायजों लोगोसे सेथि मागो मेला खुंफुंनो गाहाय खुन्थिया गायसनदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरमा हालामनि बरखरुवा गेलेग्रा फोथाराव बोहैथि दाननि 25 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम 7 साननि मेहेरगोनां बायदि हाबाफारि खुंजानो गोनां। बरखारुवा गुदि बाथौ आफादनि खुंगा 13थि गोथार बाथौ सान फालिथायजों लोगोसे खुंगा सेथि मागो मेलानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जायो। बे गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो मोनसे समनि बरमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि आरो बरमा जौसिन फरायसालिनि आजिरा मोननाय लोगो फोरोंगिरि नरेन्द्र बर' बिथाङा। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बरखरुवा गुदि बाथौ आफादनि आफादगिरि हरेन लाहारी, गाहाय नेहाथारि मन्टु रामसियारि, सामलाय आफादनि आफादगिरि बिरेन चन्द्र बर', मावफुं आफादगिरि भद्रेश्वर बर', गाहाय नेहाथारि रमेश बर', लेङाइ आफादगिरि कलाराम मुसाहारि, लेङाइ आफादगिरि जोंसार रामसियारि, लोगोसे खारुवा भिसिडिसिनि बारग' चेयारमेन कुन्जलता रामसियारि आरो मोनफ्रोमबो दालाइ आफादनि गाहाय बिबानगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे बरखरुवा गामिनि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दिनै जोङो फैबाय थानाय जि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान, बे बाथौ सानजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बरखारुवा गुदि बाथौ आफादनि जिथु 13थि गोथार बाथौ सान लोगोसे गिबि मागो मेला, बे मागो मेलानि थाखाय दिनै जोङो गाहाय खुन्थिया, बे गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जादों। दा बेवहाय गाहाय खुन्थिया गायसनगिरि हिसाबै जोंहा मोनसे समनि बरमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे बारग' फोरोंगिरि आरो समाज सिबियारि मानव गेदेर नरेन्द्र बर' सार, बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लिंनानै लाबोदोंमोन। दा बिथाङा दिनै मोजाङै मोजां दिनैनि जिथु जोंनि फैबाय थानाय जिथु हाबाफारि, बे हाबाफारिनि जिथु गाहाय खुन्थिया, बे खुन्थियाखौ दिनै जोङो गायसनजेननाय जाबाय। बेखौ जोङो ओरैनो 7 दिनिया हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। 7 साननि थाखाय जोङो बायदि हाबाफारि, बे 7 सानाव जोंहा बायदि हाबाफारिफोर जोङो लानाय जादों। बे 7 साननि थाखाय जोङो बेखौ खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। दा बेवहाय जोङो बे 7 दिनिया जिथु हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन जों हाबाफारिफोर लानाय जादों। जेरै सोलोंथाइ बिथिं बा धोरोमारि बिथिं आरो हारिमु बिथिं आरो थुनलाइयारि बिथिं, बिदि मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर बोनानै जोङो बे धोरोमारि मोनसे हाबाफारिब्लाबो जोङो गुबुन गुबुन बिथिंखौबो जोङो नोजोर बोनानै बायदि जोङो हाबाफारि लादों। जेरै हारिमु आयदायाव जोंहा थाहैगोन बिथिं हारिमु मोनाबिलियाथ' जोंहा थाखागोन। बेजों लोगोसे जोंहा बाथौ आर'ज हानजा बादायलायनाय, लोगोसेनो बिथिं जोंहा गोदान मेथाइ मोसानाय बादायलायनाय, लोगोसेनो हाबा जानाय सुबुंनि बैसागो जावजा बादायलायनाय, बिदि हाबाफारिखौबो जों लानाय जादों। लोगोसे धोरोमारि बिथिङाव जोङो धोरोमारि मोनसे सावरायमेल, जोंहा 2 प्रग्राम जागोन सावरायमेला। 27 थारिखआव मोनसे सावरायमेल जागोन, लोगोसेनो 29 थारिखआव मोनसे सावरायमेल जागोन। बेनि थाखाय जोङो माखासे जोंनि गोनां जानाय जोंनि आलासिफोर, बिथांमोनखौ जोङो अलरेडि जोङो हांख्रायनाय जाखाबाय। दा लोगोसेनो सोलोंथाइ बिथिङावबो जोंहा बायदिसिना जोङो हाबाफारि बिदि लानाय जादों। जेरैबायदि जोंहा मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि, लोगोसेनो गुबुन गुबुन बिथिङाव जायफोर फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों, बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। आरो लोगोसेनो गेलेनाय बिथिं, बे गेलेनाय बिथिंखौबो जोङो लाफानाय जादों। बे गेलेनाय बिथिङाव जोङो ओरैनो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जोङो बायदिसिना गेलेनाय बादायलायनाय बेखौ लानाय जादों। आरो लोगोसेनो 26 जानुवारि, बे 26 जानुवारियाव जोङो मुंख्लं दिजेन मोसाहारि आरो रुंसारि हाजारि बर' बिथांमोननि गोसोखांथियाव गामियारि बुलुर गेलेनाय बादायलायनाय। बेनिखायनो आं जोबथारनायाव गासैखौबो खावलायबावबाय, बे मोनफ्रोम हाबाफारियाव रायजो राजाफोरा जेन माने लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन
आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय माने रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसेनो आं मोनसे खोथाखौ आङो फोरमायबावनो लादों। दा जोंनि जिथु 7 दिननिया जिथु हाबाफारि, बे हाबाफारियाव बेखौबो आं फोसावनो सानदों जे सोरबाफोर जुदि बे हाबाफारियाव सोरबाफोर बायदिसिना जुदि दखानफोर बा गलाफोर जुदि होफैनो जुदि गोसो दङब्ला बिथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। दा कन्टेक्ट नाम्बारखौ आङो बुंनो सानदों 7002160586, लोगोसेनो मोनसे 652386669। बे मोननै नाम्बाराव जायफोरा गोसो गुदुं जिथु गला होनो गोसो दङब्ला, माने जिकुनु गला आरो बिथांमोना होनो गोसो दङब्ला बे मोननै नम्बराव बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन।